खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 14 मार्च बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आंखिलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि बिसि-फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय फैनो हागौ नखराव गोजोन फैगोन मोजां सान वृष राशि मुवा बेसाद फाननायाव खहा जानो हागौ दुखुजोंनो साना बारलांगोन गाज्रि सान जागोन मिथुन राशि हास्थायखोमाना थानायखौ मोनफुंनो हागौ गोसोआव जोबोरै रंजाखांनाय फैगोन मोजां सान कर्कट राशि गोबावनिफ्रायनो आसा खालामनानै थानाय थांखिया जाफुंसारनो हागौ रंजा बाजायैनो साना बारलांगोन सिंह राशि गावनि आंगोजों मानिबा जाहोनाव नांलाय खमलाय जालांनो हागौ गोसोआ थाथेरनो हायै जागोन कन्या राशि नोंथांनि अहंकारनि जाहोनावनो जेंनायाव गोग्लैनांनो हागौ बिमाया दुखु मोननांनो हागौ तुला राशि गोसो थोनायनि बान्दोआव गोरा जागोन गावनि मोजां मोननायजों गोजोन खुसियै थानो हागोन वृश्चिक राशि समाजनि मोजां हाबा मावनानै बयजोंबो मोजां मोनजानो हागौ मोजां सान जागोन धनु राशि नोंथांनि मोजांखौ नुनानै गुबुना मेगन सानो हागौ जेरावबो ओंखारनो गोसो गैयै जागोन मकर राशि गाज्रि हाबा मावनानै साजा मोननांनो गिनो हागौ साना जेथो गोनां जागोन कुम्भ राशि नोंथाङा मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ गोसोखौ जोबोरैनो गोग्गाखांनाय मोनगोन मीन राशि रांखावरि जोबस्रांनो हागौ नखराव जेंना फैनो हागौ गाज्रि सान जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बडलेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट थार्ड एन्ड फोर्थ ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन